गुन्थुङा गगा मोननाया खोलाबनाया खानाखैलै आंनिया दानलांबाय बसुमतारिया लाइटनिफ्राय थवाखै नालाय लाइभआव दसे थाबाय आङो टाइम पास सासे फैसा हेलौ ब्रादार कमेन्ट खालामदो दे आदसा बड' हेलौ आदा थेंक इउ दानसे लाइभ थाबाय आरो कमेन्ट खालामनो हागोन गोसो बायदि ओमफ्राय जा मोदानदों माथो थाम्फैबो दङ फिलिप नार्जारि बहा थांदों बाहाय आङो दङ जाहैबाय आइलेण्डआव दंफैयो जास्ट ओरैनो बे सासे ब्रादारा लिंहरदों नालाय मथा मथि ख्रिस्टमास जानो आरो दा आङो आइलेण्डआव दंफैयो आरो दा बेयावनो आरो ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों बड' हेर' मा ओंख्रि जाखो आं जाथ'वाखै ओंखामखौ दाबो ओंख्रियाथ' आरो बुंनानै फोजोबनो हाया ओरैबायदि गोबां जागोन मानो होनना बुङोब्ला दाबसे जायगायाव ओंखाम जाहैनांगौ दङ थिग थाग जाजोबखाबाय ओमफ्राय दसेनि उनाव जागोन आरो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों गोसोखां ब्लग होनदों नै नाइस आदा होनदों थेंक इउ ब्रादार आंनि लाइफआव जयेन जाफैनायनि थाखाय ओमफ्राय कमेन्ट खालामलानो हागोन सोर सोर अबेनिफ्राय आंनि लाइफआव दङ जयेन जानानै बयबो ओरैनो नायनानै डाटा आरो दसे टाइम पास रायज्लायनोसै नङा होमबा बेराफारसे ओरैहाय ख्रिस्टमास फैबाय ओमफ्राय ख्रिस्टमासआथ' दा जोबनो थांनोसै मथा मथि अनलि सानसेल' इम्परटेन्ट फालिनाय जायो जिथुनाखि दाथ' ओमफ्राय ओरैनो सप्तासे बायदि रंजानाय जायो ओमफ्राय बेजों लोगोसे निउ इयार सफैबाय नै दायो दा कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर बयबो ओमफ्राय ओरैहाय नार्जारि ब्रादारा हरदों जाहैनाय हेल' ब्रादार मा खबर होनदों ओरैनो मोजां ब्रादार ओमफ्राय नोंहालाय माब्रै दङ ब्रादार दासान्दि खबर सबर मोजाङैनो दङ दा ब्रादार ना ओमफ्राय बेजों लोगोसे गोसोखां ब्लग होनदों नै आं आमथेखानि आदा थेंक इउ ब्रादार आंनि लाइफआव जयेन जानायनि थाखाय दे कमेन्ट खालामजोबनो हागोन बयबो दा नाइस फैनायनि थाखाय आं लोगोफोरा दंफैयो दै जास्ट ओरैनो बेरायनो थाखायहाय नै ओरैहाय गय बागान गोजा दे आइलेण्डआवहाय दङ आङो दायो नै नायनानै लादो जेरैबो गय बागान गोजा ग्रिम ग्रिम ओमफ्राय नैबे जाहैबाय लेसु लथक' बिफां आरो दा बे सायख्लुमाव दङ आङो ओरैबायदि मोजां ओमफ्राय मिलन बसुमतारी होनदों नै अमा आथिं गैला आगै अमा आथिङा गैला जोंना मिलन मथा मथि जोंना अमा सिथारनाय जायाखै हा मालायफोरनिफ्राय लाबोनाय नालाय ओमफ्राय दा जोंना मेदामा होनहरदों नै सोरनावथो थादों होनहरदों आरो आंनि मेदामा रनजिता मुसाहारिया आङो दङ जाहैबाय थेफास्रि मोननाव दङ ब्रादारनाव ओमफ्राय ओंखाम जानो थांनो नागिरदों दाबसे जायगायावहाय ओमफ्राय दा बेयावबो खाजि एवदों बे एवनायानो एवनाय आरो ओमफ्राय दाना मा होनदों सोरांमा होनदों नै सोरांमा मुसाहारिया मा होनदों नै नों मोसायाखै नामा आदा बर'दिनाव मोसानाया जाथ'वाखै आङो जै मोसाबायथायना कमेडियान साइस होखागोन आङो दा मोनायावहाय मोसानो हागौ हिपहपनि होलाय मानि होलायल' होखागोन आङो ओमफ्राय मोजां दा लोगोफोर खबर सबर मोसागोन दे ओमफ्राय मा होनदों नै पंकज दैमारिया मा खालामदों आदा फ्रम पाठसाला थेंक इउ ब्रादार पाठसालानिफ्राय आंनि लाइफआव एलबि आव फैनायनि थाखाय दङ ओरैनो जास्ट टाइम पास ओंखाम जानायनि सिगां दसे लाइफआव थाबाय आङो नोंथांमोनजों एसे रायलायलायनो होननानै आरोना ओमफ्राय माब्रै दंलायो ब्रादारमोन ओमफ्राय केमेरानि कुवालिटिया मोजां फैयाखै दै बुहुद साइडआव नांदों आरोना मा होनब्ला दंफां सायख्लुमाव थादों एसे ब्लार बुदों आरो थेवबो नोंथांमोनजोंहाय लाइभआव थाबाय आङो एसे लोगो रायलायनाय हिसाबै हारसिं हालाबा बरिं मोनलायलाङो मथा मथि लाइभनि लोगोफ्रा आलादा ओमफ्राय बे ओरैनो जास्ट लोगोफ्रा आलादा आरोना दा बेखायनो आङो लाइभआव दसे थाबाय आरो बे कमेन्ट खालाम दे बयबो थाफा थाब कमेन्ट खालामनो हागोन औ दे कमेन्ट
आं कमेन्ट फरायनायसै ओमफ्राय माबाफोर जुदि गोनां दंब्ला कमेन्टनि गेजेरजोंहाय सोंहरनो हागोन आरो। ओमफ्राय जुनास बरगयारि होनदों आं दा मा होनदों दिखियाजुलिनिफ्राय आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच ब्रादार। ओमफ्राय नार्जारि ब्रादारा मा होनदों 31 डिसेम्बर औ माबा खालामबानो जाबाय। ओमफ्राय दोनलांफैनोसै दा नों दोनलांफैनोसै थांखानायसो ओमफ्राय बे सिगांग्रो आं दसे 5 मिनिट उनाव सहैगासिनो थारमाने ओंखाम जानो लिंबाय आरो लोगोआ। ओमफ्राय नै फुरा रेडि जाबाय बिथाङा। ओमफ्राय दा आं फार्स्ट नोंसोर दङ नालाय दा नोंसोरखौ गालांनानै बोरै थांनो आरो कमेन्टआव ना अनलि 5 मिनिटसो थाबावनोसै दसे रायज्लायनानै दा नों ससे रिसिभ खालामफै लामासिम दे आं फन खालामगोन। औ दे जागोन दे। आं नोंसोरखौ बोरै गारना थाङो आरोना लोगोफोर जिबायदि आंनि अनजाग्रा लोगोफोर फल'वार्सफोर फैदों दा बेखायनो आरोना। ओमफ्राय मा होनदोंनो आं दिखियाजुलिनि ओमफ्राय नार्जारि ब्रादारनिसिम थांबायमोन। ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों बार गामि माब्रा बारा मोजां नङा माबाया मोजां जाखायाखैलै माने दंफां सिङावसो दङ एसे खोमसिसि नुदों आरोना। ओमफ्राय दे दसे कमेन्ट खालामलाबावदो लोगोफोर मारै दंलायो एसे मोदोमबो साख्रुब साख्राब मोनलाय लांदों एसे। ओमफ्राय दा थेवबो बेरायदों आरो एसे बिखाबो सालायनाय मोनदों आङो। एकदम साख्रुब साख्राब मोननाया खाराखै दे कमेन्ट खालामदो लोगोफोर माबोरै दङ। आं बारा गोबाव थानाय नङा मानो होनोब्ला ओंखाम जानो आं लिंहरब्ला जानांगौ गोनां जायो नालाय दा बेखायनो आरोना। ओमफ्राय माबोरै दंलायो दे लोगोफोर निउ इयारनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दाथ' गोदान बोसोरानो फैसिगोन बेखायनो गोदान बोसोरानो होननांगौआनो जाहैबाय। दा बेखायनो आरोना दा जिथुनाखि आंनि लाइफआव जायफ्रा जयेन जाफैदों बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय मारै दंलायो ओमफ्राय दिनैथ' एसे बेरायनायसै आङो मा होनो हेपि गामार हिग्रा हेपि गेमार मा होनदों जाखो इयो हिग्रा थेंक इउ ब्रादार। आं बुजिनो मोनस्लाबाखिसै बर'नि ना बर' नंगौ ना नङा जेखिया जा आंनाव कमेन्ट खालामबाय। लाउरा हैप्पी कमर लौरा गुंडा ने कौन बोल रहे है भाई कहाँ से बोल रहे तू कौन गुंडा दा बेबायदि कमेन्टआवहाय सोरबा बायदिया बेबायदिनो सासे सानैया बिदि थाखायो। बेबायदि फाल्थु आंनावहाय कमेन्टआव लाइभआवहाय दालिट दे नङाला जारला आं बिदियाखौ जोंनोसो जुदि लाइभआव थायाब्ला ओंखारनानै थां नोङो फाल्थु साला ब्लास्टेड जोङो आं बिदियाखौ बांद्रायखौ बेबायदि मानसि आंनाव दाफैदे लाइभआवहाय नोंखौ मोनला गोदनाव हमना ओरै थिखांना संसोनाया आं बेथा आंनि जोंनोसो बांद्रायला बेबायदि कमेन्ट दाहो आंनावहाय आंबो रावजोंबो सुथुर गैया मिथिबाय। आं बयजोंबो वेलकाम फ्रि मानसि आं लामा सामा बयबो रायज्लाय आंजों आं खिन्थु कमेन्टआव बेबायदि गोबां मानसिफोर जयेन थायो मिथिबाय। गोबां मानसि फेमिलि लानानैबो नायो लाइभआव बेबायदि फाल्थु कमेन्ट दालिट बयबो फरायो कमेन्टखौ मिथिबाय। आंजों मोजांला मोजां गाज्रिला गाज्रि दै आं खुला मानसि फ्रि मानसिया आंनि लाइफआव बेबायदि दा कमेन्ट दाहर आरो जुदि नोंथाङा आंनि लाइफआवहाय फैयाब्ला आं मोजां मोनालै बिदिखौ सरियाथ' सरि आं सरि होनो बिलकुल खिन्थु बिदि दालिट मानो होनब्ला बयबो फरायो मिथिबाय ब्रादार। ओमफ्राय हामा इदिट हद नाङा गाज्रि माने आं जोखायोलै आमायसो बिदि गाज्रि कमेन्ट हरला लाजियो आं माने गोबां फेमिलि लानानै नायग्राफोरबो थायो नालाय बेबायदि गाज्रि कमेन्ट हरोब्ला नांगौला लाइभआवनो दाफैना थेवबो गोजोननाय दं। बेबायदि सोरबाबा न'खर फेमिलि ज' नायो ओमफ्राय कमेन्टखौ फरायोना बेबायदि आरोखि आं बिराद मान सनमानखौ बायनानै मोना फैसाजों मिथिबाय। बेखायनो बिदि कमेन्ट हरनो नाङा आरोखि आंनावहाय
ओमफ्राय माबायदि मानसि बिलाय नुखादों दा नैबे हेपि गामारा मा हरदों ओंखायनो आं रागा जोंदों बिदि कमेन्टआ फरायजाया माजाया जायोना ओमफ्राय आं कमेन्ट फरायाब्लाबोथ' आंनावहाय जायफ्रा लाइभआव थायो बिसोर नुयोना मा कमेन्ट लिरदों लिराखै दा बेबायदि आरोखि दा सरि बिहरदों दे जेबो नङा ब्रादार आंबो नोंखौ रागा जोंना रायफ्लांबाय आरो आं रायखायोबो आंनाव दाफैखा बिदिब्ला आरो जुदि नोङो जोंनि बर' मानसि नङाब्ला जोंनि लेंगुवेजखौ रोङाबो जानो हागौ बा रोङोबो जानो हागौ आरो ओंखायनो बेबायदि कमेन्टआ अबे कमेन्टआ गाज्रिखौहाय होलाबायनाङा आरो सरि ब्र' अके दे थेंक इउ आं जेबो नङा सरि बिबाय थेंक इउ आंबो नोंखौ रागा जोंना रायबाय सरि दै ब्रादार दे ओमफ्राय मिलन बसुमतारी होनदों नै मावनानै हो फाय बेखौ औ माथो खालामनाय दे बिदिबो थायो ओमफ्राय दाना पांकास देउरि होनदों नै मा खबर आदा दङ ओरैनो जास्ट ब्रादार नोंथांमोनजों लाइभआवहाय आरोना ओरैनो जास्ट दसे टाइम पास फैबाय आङो दे ब्रादारमोन ओमफ्राय मा होनदों मनज बसुमतारीनो ओइ इटिस मा रायनानै होलै ब्र' औ औ ब्रादार औ माने गाव मा कमेन्ट लिरदों बेखौनो बुजिया खोमा जेनेबा जोंनि मानसि नङाब्ला आरो दा सोरबा बायदिया मा माबायो बेखौबो माने बुजिस्लाबै थायो नालाय मानो होनब्ला आं लाजियो आरोना मानो होनब्ला सोरबा बायदिया न'खर फेमिलि लानानै ज' नायो लाइभखौ ओमफ्राय बेयावहाय कमेन्टआ फरायथावा माथावा जायो ओमफ्राय कमेन्ट फरायग्राबो थायोना बेखायनो आरोना दा बेबायदि आरोखि दा बेनो लोगोफोर मारै दंलायो दसे सम ओंखाम जानायनि सिगां लाइभ थाबाय आङो दा बेनो आरोखि 3 मिनिटसो थाबावनोसै नोंथांमोनखौ नागारलांनो मोनदों आं लोगोआलाय थांग्रोखाबाय दसे आरोना ओमफ्राय दिनैहाय आइफवालि पिकनिक स्पटआ अपेनिं जागोननो ओमफ्राय दा बेरायफैनो हासिगोन आरो आइफवालि पिकनिक स्पटआवबो निज्लागुरियाथ' दाख्लैनो जानानै थांखाबाय अपेनिंआ दा आइफवालि पिकनिक स्पटखौ एसे भिजिट खालामहैगोन आङो नोंथांमोना आंनि चेनेलाव भिडिअबो नुनोबो हागौ आरोना दाथ' आरो निउ इयारनि जेरावबो पिकनिक जानाय नङा होमबा लोगोफोर दा बेखायनो नोंथांमोनाबो आइफवालि पिकनिक स्पटआवहाय भिजिट खालामफैनो हागोन आरो जेनेबा लकेसना ओरैहाय माबा जानानै फैनांगौ बियो ओरैहाय थुक्राझारखौ मिथिखागौ बयबो थुक्राझार बेंटल थुक्राझार ओरैहाय थुक्राझार बाजारनि एसे साहाथिंजाय मोनसे स्कुल दं स्कुलनि ओरैहाय सिदा सानजाथिं फैबानो आइफवालि मोनफैयो आरो जिथुनाखि दा आइ नदि ब्रिज गोदान जादों दिनैहाय अपेनिं जागोन बायदि आरो दा बेयाव मा मा डेक'रेसन खालामदों मिथिया दा बेलासियावहाय एसे एक्सप्लर खालामनो ट्राइ खालामगोन आङो नायनि ओमफ्राय बेजों लोगोसे दाख्लै खालामाथि इक' टुरिजम स्पटआ जानानै थांबाय दा गोबां मानसि थाङो आरो बहुद बोजोंनि मानसि फैयो सुपार आल्ट्रा गारि लानानै फैयो बहुद थाङो कमला लायो ओरैहाय भुटानावबो थाङो ओमफ्राय भुटानावबो गोजौनिफ्राय अफिसारफोर फैला माजे समाव हाबनो मोना खोमा ओमफ्राय फ्रायनो बांसिनानो हाबो नामाथाय आं दाख्लै थांबालाय आं हाबहैदों दा बेबायदि आरोखि ओमफ्राय निउ इयाराव ट्राइ खालामगोन नोंथांमोनाबो निस्सय अबावबा बेरायखागोन निउ इयाराव ओमफ्राय बेजों लोगोसे बिरदाव गेमिंआ होनदों नै नों सिना मा मिसन आमाय बापटिस ना केथलिक ना एन एल सि जोंना बेपटिस चार्च आमायसो मानसिना मोनफ्रोमबो मानसिना जिथुनाखि बयहाबो धोरोम थायो नङा होमबा ओमफ्राय जिथुनाखि ख्रिस्टियानफोरनाबो बेफोरबायदि गोबांथार डिनिमिसन थायो नाथायब्ला इसोरा सासेयानो आरोना दा जोङो गावखौसो निस्थार लाखिनांगौ गावनि आखुथायासो मोजां जानांगौ गावखौ आब्रुथि गोनां लाखिनो हानांगौ आरोना नोङो जिखौ खुलुमदों नोङो बेखौनो माने इसोरजों सोमोन्दो थानानैहाय गावखौहाय अराय सम माने इसोरजोंहाय नांथाबनानै थानो नांगौ आरो जेनेबा गाज्रि आखुथाइफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ दा जों मोनफ्रोमबो मानसि हिसाबैहाय धोरोम थायो जि धोरोमाव थायो बेखौनो नोङो गावबागाव इसोरजोंहाय सोमोन्दो थानांगौ आरोखि दा जोंनाबो थिग बेबायदिनो गोबांथार डिनिमिसन थायो नाथायब्ला इसोरा सासेयानो आरोना दा आं बिदि सानो बेलेगफ्रा मा सानो एक्सुवेलि डिनिमिसनल' आलदा आलदा नाथायब्ला इसोरा सासेयानो आरो ओमफ्राय बेजों लोगोसे जोंहा मानसि हिसाबै गोबांथार आलादा आलादा बेफोरबायदि धोरोमफोरबो थायो दा जोङो गावबागाव इसोरखौहाय नाजावनांगौ आरो धोरोमाखौ फालन खालामनांगौ आरो
ओमफ्राय बेजों लोगोसे जोसेफ नार्जारि होनदों माबाया आफाया हरदों नै आं बिहावसो जायो आरोना जोंना ओरै मिसेसनिफ्राय माबा जायो मा होनो न'नि जायो आरो बियो होनदों जाहैबाय हेल' जावाय मा खबर मोजां जाबायसो ओमफ्राय नियन होनदों नै नियना ब्ला होनदों नै नियन आर दा गेमिं अपेन दे थेंक इउ आंनि लाइफआव जयेन जाफैनायनि थाखाय। ओमफ्राय बेजों लोगोसे जनास बरगयारि नों मा गामिनि ब्रादार आंखौ लाइभआवहाय आंनि गामिखौ मिथिनो थाखाय सोंहरनायनि थाखाय थेंक इउ ब्रादार आंनि गामिखौ मिथिनो लुबैनो थाखाय आंना गामिया माबा आरो चिरां जिल्ला खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय ओरैहाय परबतजरा गामि होनो मालाबाफोर अबावबाफोर लोगो मोनोब्ला रायज्लाय ब्रादारमोन। ओमफ्राय दानिया नियना सोंहरदों जाहैबाय हाय ब्र' हाउ आर इउ होनदों हेल' ब्र' आइ एम फाइन ब्रादार। ओमफ्राय दानिया व्हाट इज इयर नेम माइ नेम इज सनाक मोसाहारि। ओमफ्राय दानिया बिथाङानो मिलन बसुमतारी हरबावदों नै अमा खर' गैला भाय जोंना अमा खर' गैथ'ला ब्रादार माने जोंना अमा फुथारनाय जायाखै लोगोफोरनिफ्रायसो लायदों आरोना बायनानैसो ओमफ्राय ओरै बिहावसोफोरबो हरदों ओमफ्राय आङो थाजा जानो होननानै आं बारा गोबां बायलां खालामाखै आरो मानो होनब्ला असिमोन आंना बेदर गोबां बायनानै बिराद गोबां नस्थ' जादों आरोना फोरानस्लाब हाया मास्लाब हाया जानानै दा बेखायनो आङो थाजा बायगोन मथा मथि बेदरा गाबोनसिमफोर थांबावगोन खोमा। ओमफ्राय आङो गाबोनथ' बिस्थिबार जाहैबाय गाबोन बायगोन आङो जिखिया बाजारावनो लायनानै आरोना जोबबानो लायगोन बेबायदि आरोखि थाजा होमब्ला नों बांद्राय फोरानख्रेम खालामबाय थानोबो एसे गबाय बेबायदि साइसखौ नायदों आरो आं देग्लाय। ओमफ्राय लोगोफोर बबेनिफ्राय कमेन्ट खालामदों दे दसे कमेन्ट खालामबावनो हागोन आरो। ओमफ्राय बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय निउ इयारनि थाखाय। ओमफ्राय मिलन बसुमतारी अके होनदों नै अके आदा नों आंखौ बाहाय नुदोंमोन नामाथाय आदा जागोन आं दे। ओमफ्राय मिलन बसुमतारी अबेनिफ्राय जाखो अनलि 20 मिनिट थानोसै दे लाइभआवहाय दसे थाबावनोसै 1 मिनिट मानो होनब्ला आं दाबसे जायगायाव थांसिगोन नालाय दा बेखायनो आरोना। ओमफ्राय फागुनि बसुमतारी होनदों माला जागोन बर'दिना जागासिनो दाख्लै 25 थारिखनिफ्राय जागासिनो 24-25 थारिखनिफ्राय ओमफ्राय दा जोबसिगोनसो आरो मथा मथि माबानायाथ' फालन खालामथारनायाथ' सानसेल' ओमफ्राय जोङो सप्तासे ओरैनो जिरायनाय जायो आरो जानाय लोंनाय बेफोरबायदि आरो। फागुननि बसुमतारी ओमफ्राय सिस्टार अबेनिफ्राय जाखो लाइभआव जयेन जाफैनायनि थाखाय थेंक इउसै। ओमफ्राय मा होनदों कृष्णा मुसाहारिया मा होनदों देबावहाय नै दा फैदो जोंनाव अमा देबावबाय सिस्टार अबेनिफ्राय जाखो क्लेरिसा मुसाहारि माबा नामा गामिनि नामा ना सोर जाखो खिन्थु क्लेरिसा मुसाहारि गामि खाथियाव जोंना अमा देहैदों गुमै अमरेन मोना। ओमफ्राय दैमारि मय दं ब्र' अजेन नामा ब्रादार आं दंफैयोलै नै फाथाबारियावहाय दसे लोगोफोरनावहाय दा एसे खामानि दं ओरै थांबावनांगौ नै दा ओमफ्राय बेलासि थांसिगोन आरो। ओमफ्राय अमाया सावखांबाय नामा अजेनब्ला क्लेरिसा मुसाहारि औ दे होननानै दे अमाया सावखांबाय ओमफ्राय माबामोननि दा ओरैहाय जेमोननि बुथारनाया दा आंबो थांनो सानदोंमोन ओमफ्राय
लोगोफ्रा दसे लिंहरना होनानै फैदों आङो। ओमफ्राय अमाया मोनखांबाय नामा? अजेनाथ' सावहैनो होनना थांदोंमोनलै। बिदनानो बारा जानो हारा अजेनाबो जोंबायदि जोंलाले बिदर जानायखौ गनायनांगोनलै मावखायो जों जानाया ओरैबायदि एकदम बिदबबाथाय खोथा गैखा मावखायो जानाया। ओमफ्राय दा सावखांबाय ना माबाय ओंखाम जाहैनोसै दसे दा 20 मिनिट जाबाय नै। दा बेलासियाव थांगोन आं। ओमफ्राय आं लाइभखौ दोन्थ'नोसै दे बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय गोदान बोसोरनिबो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दा आङो लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जानोसै आरोना। दा बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनानै बे लाइभखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। नियन माबाया मोनसे हरस्रादों नै इण्डियान फ्लेग हरदों। थेंक इउ ब्रादार आंनावहाय इण्डियान फ्लेग हरनायनि थाखाय गोजोननाय जाबाय। आइ लाभ इण्डिया आंबो इण्डियानिनो। थेंक इउ स' माच नियन ब्रादार। ओमफ्राय मिलन बसुमतारी खैला मैलानि ब्रा भाइ सिनायाखै खोमा खैला मैलानि मिलन नामा? आसा दे थेंक इउ दे। ओमफ्राय आं लाइभखौ दोन्थ'नोसै दे ब्रादारमोन जिथुनाखि आंनि लाइभआवहाय जायफ्रा दायो दङ। ओमफ्राय आङो टाइम जाबाय नालाय ओंखाम जानो थांनोसै। दा बेखायनो आङो लाइभखौहाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोखि नियन। दा बयनिसिमबो गोजोननाय लाखिनानैहाय बेखिनि लाइभखौहाय बेयावनो दोनथ'नाय जाबाय। अके थेंक इउ।